माबायाव मा होनो फोथाराव ओंखारथारनायखाय आंखौ एसे गुफुरबो नुदो जानानै खिन्थु जावनाङा दै। तो hey guys, welcome back to my channel. तो आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं। तो आंबो मोजाङै दं आरोना। तो गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल गासिखौबो बरायनाय जाबाय। तो नोंथांमोना नायगासिनो दा MB ब्लग चेनेल। स' लोगोफोर बिराद गोबाव उनाव दिनैसो मोनसे ब्लग, ओंखायनो माने बुंनायफोरा एसे नांथां जादों आरोना, बिराद गोबाव, ओंखायनो ब्लग लाबथारनो हायाखै मा बुंनो आरो। ओमफ्राय आंजों दंफायो। मा लादों नों खोमायाव? मामोन इयो नोंनि इयारफना? एकदम माने लोमजाबायबो दंमोन ना, ओंखायनो भिडिअ बानायनो हायाखै। ओंखायनो दिनै बानाय एसे इन्ट्रेस्ट मोनना एसे बानायबाय आरो। ओमफ्राय जों दायो सानैजों बेरायनो फैदो। आंबो दानि लोगोजों सकआवसो थांदोंमोन, ओमफ्राय संबाय फैनानै दा बरियासे एसे बेरायनो फैनाय बादिनो एसे ब्लग बानायबाय आरो। थ' नेक्स्ट जोङो 11 थारिखै मावजि पार्क थांनो लोगोआ माने आंखौ लिंहरदों आरोना। दैयाव थांबाथाय थ' मोनसे ब्लग फैगोन। थ' नोंथांमोना बयबो नेना थाबानो जाबाय। थ' जोङो थांगोन, बेयाव थांबाथाय नोंथांमोना बरिया देखायसिगोन आरो। दालाय जोंनिया थांसै। ओमफ्राय जोंहाबो माने माइ गायबाय दं। बिदिनो आं माने फोथारावबो ओंखारथाराखैना बिदिनो लोमजानानै, ओंखायनो न'आवनो थाबाय थादो। मा खालामनो आरो उपाय गैया, रान्दिनि जानांबाय बिदिनो माइ संख्रा नै जोंहानि लामायानो बिराद लेथ्रा जाना दं। भगबान लामाखौ नायदो, बेफोरबायदि लामायाव गारिखौनो सालायजाथ'वा माने लाबजायानो, माने बाइकफोरखौथ' लाबजाखायानो, स्लिट जाखायो माने। बेजों फैबाथाय एकदम स्लिट जायो। ओइ मोनसेखिबो आंबा जेनथेन मेनथेनसो फैदो। दयबो माने जेनथेन मेनथेनसो फैदों आङो, इयाव एकदम गोलैथारसिगौमोन। बे फैबाय, ओमफ्राय जोंनिखौ नायनो हागोन एखे बरिया हेवजोब्बाय आरो। नै एखे नायनो हागोन। जोंहानियाबो गायबाय दङ, गायखांना गायखांना मिथिया आरो, खिन्थु आं थांथाराखैना। नोङो मा लाबाय थादो? इयारफन सार, नोंनि इयारफना? गनसो इयारफनानो। एकदम लेथ्रा जाजोबदों आरोना लामायानो, अबस्था गैया मा बुंनो आरो। थांनो नामा? थ' गाइस माने जोंहानि दा फैथ'गोन नालाय, मादारमोनहा एसे फुबाय दं। ओमफ्राय इयाव खोथिया फुनायखौ एसे नायनोसै। थ' बबेसे गायखांदो खिजाय बबेसे गायखांखो माबायदि, आंबो थांथाराखैना। थ' आंखौ माबायाव मा होनो फोथाराव ओंखारथारनायखाय आंखौ एसे गुफुरबो नुदो जानानै, खिन्थु जावनाङा दै, खायसे आरो जावरगोन ना, बेनिखायनो बुंग्रोनाय थाबाय। मा होनदो? गुफुर नुथारदो नोंगो मानसिया गुफुर नङा, फार्स्ट बिदिनो मबाइलाव गुफुर नुदों, खिन्थु मोगथाङाव नुबा रियेलाव नुबा एकदम माबा सालमाय गोजा। आयु इ गथ'आ आंखौ जावबायलै नै, ब्रेव ब्रेवथार नायनो बाथारखा। नै एकदम सालमायानो खसायना सालमाय गोजा मारदे। ओमफ्राय जों दायो ओरै बेरायनानै जों खावसेखि थांगोन, जोङो बिथिं ओरै थांसिगोन, बेजों ओरै बारस'लांनाय दं लामाया। जोंनि भिडिअखौ दालांबाय थादो। ना मा होनो रायजोफोर? चलो चलती है एबार जानि फोथाराव थ'आव थांसिगोन आरो जों डाइरेक्ट बेयाव खनजिखासिगोन ना मा होनो? चलो फुरा गायखांजोबखाबाय जा गैलानो। नोंलाय माइ गायगोन ना गैया? आं गायालै। दिनै एसे रानदिनि जानांदो जानाव बेसारा नोंसोरो। गैलानो नै फुरा खालास थांलायला, माने जोङो थाङासै, फैबाय होननायखाय जों थांलायला, ओंखायनो जों फैफिनबाय। जों थांनो नागिरदों, ओमफ्राय ससेयाव नुहरबाय नालाय फैसिगोन। ओइ नै थांलायला जों, ओंखायनो दा फैबाय बार जानोसैयावनो दसे ना मा होनो? नोङो मा बातरि निउस होगासिनो? नोंगो थ' गाइस एसे मोनाबायबो नालाय, ओंखायनो कुवालिटिफोरखौ बारा थिग नुवाखैबो। ओमफ्राय जों दायो फैबाय इजा ससे, जोङो थांलायला माने फैबायना जाहा मादारमोनहा न'आव, ओंखायनो जों थांलायला। थ' मालाबा थांबा आङो देखायसिगोन। जोंहानाथ' ओरैनो हालुथिनिबो बारा गैखाला नालाय, ओंखायनो इयाव बरिया देखायनोसै। मा होनो रायजोफोरलाय गाबोननो डिस्टार्ब जादों नालाय, जों दायो थांसिगोन बरियानो। भिडिअखौ बारा गोलाव खालामला, थ' बेखिनियाव फोजोबनोसै आङो, गगामोबा थार नालाय। ना मा होनो? थांसैना जोङो? थांसै जोङो। होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। थ' नेक्स्ट जोङो मावजि पार्क थांनो नागिरदों, बेयाव नोंथांमोननो बरियासै देखायनोसै। थ' थांबा नोंथांमोनहा नुगोन। थ' बेनोसै, थ' बाय बाय लोगोफोर, आज का भिडिअ यही, तो फिर मिलेंगे, बाय बाय।